सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव राङाफारा दख'रा एबसुनि हेफाजाबजों नैबे राङाफारा दख'रानि माइनावस्रियाव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लायनि 2026 मायथाइनि जि मेट्रिक आनजाद बर' बिजोङाव फरायनानै सनितपुर जिल्लानि मादावनो सेथि मासि आवग्रिनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ दिनै मान बावनाय हाबाफारि लादों आरो बे मान बावनाय हाबाफारियाव गासै 15 सनितपुर जिल्लानिफ्राय दिनै देग्लाय फरायसाफोरा सेथि मासि आवग्रिनो हादों आरो बे मासिनो हानाय साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरखौ जोङो मान बावदों। दा दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे सनितपुर जिल्लानिफ्राय देग्लायनि जे कमल कुमार देरहासार बान्था दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो खुंबाय थायो। बे कमल कुमार देरहासार बान्थायाव सनितपुर जिल्लानिफ्राय जोङो देग्लाय मोननो हायाखै बा मोनाखै। दा बेखायनो जोङो सनितपुर जिल्ला एबसु जानानै बेखौनो खावलायगोन गासै फरायसा फरायसुलिफोरनि जि फरायनाय बिथिङाव जायबायदि फरायनांगौ आरो फैबाय थानाय समाव सनितपुर जिल्लायाव टप 10 जानायनि उनावबो दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय जि कमल कुमार देरहासार बान्था बेयावबो टप 10 मासि आवग्रिनो हाथों आरो अल आसामनि जि टप 10 बेयावबो मासि आवग्रिनो हाथों। बेनि थाखाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइ बिथिङाव गोख्रों नोजोर लाखिनानै हाबा मावनो थाखाय जोङो थांखि लादों आरो देग्लायनि 2026 मायथाइनि जि मेट्रिक रिजाल्ट बेयाव जोंनि सनितपुरनिफ्राय थारैनो एसे दुरबल जाबाय माखासे बिथिंखौ नोजोर लाखिनानै। दा आं फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ खावलायनो सानगोन जे बयबो जाहाथे फरायनायाव गोसो होयो। दिनैनि मुगायाव फरायनायनि अनगायै जेबो गैया। दा बेखायनो गान बाजोन नायनाय जोङो बेरायनाय बा आलासि जानाय फांसन नायनाय बेफोरखौ एसे खमायनानै जाहाथे लेखा फरायनायाव बयबो फरायसा फरायसुलिफ्रा गोसो होयो आरो देग्लायनि सेथि मासियाव नैथि मासियाव आरो थार्ड डिभिजनाव पास जानाय फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौबो आं खावलायगोन जाहाथे फैबाय थानाय हायार सेकेन्डारि लेभेलाव जाहाथे मोजां आरोबाव गोसो होसिननानै फरायनानै जाहाथे जिउआव जाफुंसार जि थांखि बेखौ मोगथां महर होनो हायो बेखौनो आं आसा खालामदों।